呦哎妈，哎呦哎妈，这个不是不干净吗？저도요 잘 듣기봐. 나 많이 좀 봐. 왜 타오는 시카고 정바디 하브로 문함 나게 등나가는데? नोंखौ गामिसिम दोनहैनो फैनोसै नामा आं? Don't be silly. आंखौ गामिसिम दोनहैनोनो बेंगलरनिफ्राय फैलायनोसै आरो नोङो? जोङो सारा जिउ मैगं खानाय, दुब्लियाव हाबा मावनाय, ना गुरनाय, सम बेफोरबायदि मिनिग्लाबनायखौनोथ' खालामगासिनो। आंनो बेखौल' बुंलाङो गाव बर' हारिनि उदांस्रिनि थाखाय दावहा नांनो ओंखारलांदों होनना। बोहैथि आदाया आफादाव हाबनायाव नोंनि कनसेन्ट गैयामोन। सिङावनो था नोङो ओंखारनो होआ आं नोंखौ दिनै हाया मोनथारबाय आं सानो मालती आयं बायदि रोजा रोजा आइजोफोर दं जायफोरनि रावा नाख्रेबजानानै दं। समाजाव आइजोफोरा हौवाफोरजों समान मोनथाय गैयैखायनो बे हालोद। माबोरै मोगानि गायबावगोन आङो दा मानसिफोरनो बिदि खालामनायाथ' जोंबाय थानाय अराव गिलुनानै होनाय बायदिसो जागोन। बे गथ'आसो मुजुजागोन, मिनिजागोन, एदावजागोन। आंनि जिउनि बै मोनसे आयदाखौ आं जेब्लायबो बावनो नाजाबोगासिनो आयं। गामिनि सुबुंफोरनि जेंनाखौ नों मानो गावनि मोदोमाव बोब्लेना लाबाय थायो? आं नोंखौ गले गले बुंबाय थाबोदों बेफोरनिफ्राय एनाफ रिन्दाव आंखौ आंनि गावनि मेलेमखौ बाहायनो हो।